Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय ओमफ्राय दायो जों थांनायजों हाथायाव माने फुङाव थांनो नागिरदोंमोन आरोना दिनै फुङाव देन्जार अखा हाबाय थानानै ओमफ्राय दायो नै 2टा बाजियाव हाथायाव थांनो नागिरदों जोङो लासिम 2टा बाजियाव हाथायावथ' बायबायानो खोमा न'यो आयदांनो थांनायदो हाथायाव एटिएमखौनो लाना थांफानाय बायसा जादोंलै दिनै एटिएमानो थांफागोन आंदो गोसो बायदि शपिं खालामगोन पाटनि दख'ना गांनै गांथामसो लाना फैखागोन आं दिनै औ लाबोनानै नोंथांमोननोबो खोन्थिगोन आङो गोसोमसोन जोंनिथिं सैमाया आंखौ नुनानै होनबा मानसि जालायलायदो माबोथो खबर जायो दाना नों गैया दखन दैखौ माने माखासे हाथाय खालामबाय ओमफ्राय नै बाजाराव अखा हानानै हाबो गांसेल'सो लागोन दे नायो दे ना देलै टप गांसेल'सो लागोन दे ना गांसेल' लागोनलै हाब्रु गोजा जाजोबदों लामाया अखा हानानै जि आरामै गस्लाफोरा गोमो मोजां सुदां सेन्डाला साला Masalah जोङो खैथा जाखोलै मोनफैबाय र' इमान माखासे शपिं खालामनानै फैबाय नै थिखांगौ हालायलायाखै आं आयु आरो लाबोदोंमोनसो गस्लाखौनो मोनदिया सेन्डालखौबो मोनदियानोखा मा गस्ला इलाय लं गस्लाखौनो मोनदिया आरो नेक्स्ट शुक्रबाराव थांफिननांगोन आं हाल्लाखौनो खालामाखै दखन बैग्रि दंफां लाबोदो आरो लिसु दंफां लाबोदो जा लिसु दंफांखौ दङमोन आरोना ओमफ्राय दंफां हाख्लायनायावनो गोग्लैसिनना होनानै सेमस' बायखादो इमान दुखु मोनखादों आं बिबार बारदोंमोन फिथाइ थायदोंमोन न' दायो मोनफैबाय र' ओमफ्राय खोन्थिगोन दे नोंथांमोन आं मा लाना फैगो नै आं जिन्सआ नै मा लाबोखो आं नैबे ब्लाउस माबायदि नुदो बरिया हिट नांखादों तामाम नैबे दख'ना बिदन नैबे आइनि ये मेरा और ये मेरा प्रिंस और कुछ नहीं फैनानै साहा लोंनानै दसे रेस्ट लाबाय आंना उदैया दिनै बोरैबा मोनदों मानो मोनदों मिथिया आङो गेस्ट्रिकफोर जादों खोमा ओमफ्राय दायो अर सायगासिनो आरो ये देखो दालि संगासिनो जा दिनै खैथा जाखोलै रुको मैं दिखा देती हूँ वाह ये देखो 5:46 आवनो जा दिनै सोरांबोरा संना जानोसै ओंखाम दायो हर जाबाय ओंखाम जाखांबाय दायो उन्दुनोसै दिनैनि भिडिअ'आ बेसेबांसै लोगोफोर माबायदि मोनखो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ गुड नाइट